बाथौनि रायसोनाय गोथार जुलिनि हिन्जाव गोदाननि बिबार माला गानहोनायनि हिन्जाव गोदाननि बिबार माला गानहोनायनि जय आफा बोराइ बाथौनि हौवा गोदाननि हिन्जाव गोदानखौ बिबार माला गानहोनायनि ai jani prela bo jaga nai jam presa ai porotin pre हे आइफोर आफाफोर दिनै आं नोंथांमोनखौ साखि लानानै आफा इसोर बोराइ बाथौखौ साखि दोननानै अख्रां सायाव थानाय सान अखाफोर हाथरखि हाला बिफां लाइफां जिब जिबि आरो हाबासालियाव जुथुमनाय आफा आइ रायजो राजा बयखौबो साखि लानानै आंनि असे फिसाजो अन्जिता नार्जारिखौ बाक्सा जिल्लानि सान्तिपुर गामिनि बिथां सोरजारि हरेन रामसियारिनि फिसाजोला सन्जय रामसियारिनि आखायाव थैस' फांसननि थाखाय गथायना होनाय जानोसै। दिनैनिफ्राय आंनि फिसानि जाहोनाय लोंहोनाय गानहोनाय जोमहोनाय निदान आफोद खैफोद नायनाय गासैबो बिबाना बे फिसानि जासिगोन। साखि थादो नोंथांमोना दिनैनि आंनि फिसानि गोथार जुलिनि समाव बोर होदो अननानै रुजु रुमुयै आलो आलो रायजो मोनजानायनि दहाय आफा बोराइ बाथौ दहाय। हे आफा सोरजिगिरि बोराइ बाथौ नोंनो हा दै बार सान अख्रांनि गिरि हे आफा आनान गसाइ नोंनिनो आंगो फिसा आंनि फिसाजो सोमोन्दो अन्जिता नार्जारिनि गोथार जुलिनि मुङै आखायाव बारनैसो बिबार लानानै आरज गाबदों खुलुमदों आं नों आफा आजावदो नोङो गोसो गोथारै आंनि खुलुमनाय
आरो बावनायखौ दहाय हे आफा अबंलावरि अन्नानै बोर हरदो बिथो हरदो नोङो आंनि फिसाखौ अरायसम लाखिदो आलो आलो आफा रुजु रुमाय दहाय आफा नाजावदो नोङो आंनि खुलुमनाय आरो आखाइनि दाइनैसो बिबार बिलाइखौ दहाय आफा बोराय बाथौ दहाय Dari azam. दा जोंहा खैना लागोनि बिगुमै